इनाय अनागार खालामग्रा दुथांनि न'खौ जिसिपिजों फोजोबस्रांनाय आसामाव बिदिन्थि दं। जायफोर बेबायदि गाज्रि खामानि मावो मानसि बुथारो निर्दोषिफोरखौ बिसोरनि न'खौ जिसिपिजों बुख्रुबनायनि उदाहरन आसामाव दं। बिब्दिनो जीवानन्द बसुमतारीखौ बुथारग्रा दायनिगिरिनि न'खौ फोजोबस्रांनांगौ। बिसोरनि न'खौबो जिसिपिजों बुख्रुबनांगौ बे साथाम दं जोंनि दाबि। बे गोख्रों दाबिखौ खालामदों मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया। थांनाय 29 जुलाइ खालि चिरांनि बिजनियाव मोनानि समाव खोमसिनि खाबु लाना सोलो खालामनानै दुथांनि आखायाव जिउ गोमानांनाय जीवानन्द बसुमतारीनि न'खराव नुजाथिफैनानै बे दाबिखौ खालामदों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा। सासे मोजां मानसिखौ मानसि महरै दानब साथामा जेरैबायदि बुथारदों जोंथ' ओरैबायदि नांदों आसलते बिसोरो जेरैबायदि सिस्टेमेटिक भाबै बुथारदों बे बुथारनायखौ नायोब्ला बिसोरो प्रफेशनेल किलार्स। बे इनाय अनागार हाबाखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै बुङोदि बुथारग्रा साथामबो दुथां अमृत सरकार, सन्जय साहा, आशिष मोदकआ मानसि महरै दानब। जेरैखि जाया साथामबो दायनिगिरिखौ फासि होनांगौ। जेबो रोखोमनि रेहाय थानो मोननाय नङा। जोंनि दाबिया बे साथामा फासि जानांगौ। खुनु बहाय रेहाय गैया। बिथाङा बुंबावोदि दुखुथिया न'खरा सरकारनिफ्राय थोजासे अनसुंथाइ मोननांगौ। न'खरा थांना थानायनि थासारि सरकारा खालामना होनांगौ। जोंनि दुखुथिया न'खरा सरकारनिफ्राय थोजासे कम्पेनसेसन मोननांगौ। बेवहाय 5 लाख नङा 10 लाख नङा न'खरा थांनानै थानो हानायनि मोनसे थासारिखौ सरकारा होनांगौ। जीवानन्द बसुमतारीखौ बुथारनाया बर' हारिनि गिदिर खहा। बेनिखायनो दायनिगिरिफ्रा जाहाथे रेहाय मोना बेनि थाखाय जों अराय नोजोर लाखिगोन। समाजनि सासे गोख्रों मावथि गेलेमु आयदायाव जोबोद रोंगौथि थानाय गुबुन गुबुन आयदायाव बिथाङा मावो। जीवानन्द बसुमतारी, रुपे, राजु साथाम सुबुङा बुथारो, खोब गाज्रि बुथारो। दिनै जों बे दुखुथिया न'खराव फैदों, खबर लाफैदों। जोंनि रुंसारिनि अनजालि बिसिखौ जों लोगो हमदों। रुंसारिनि अनजालि फिसाजो लोगोसे फिसाला अनजालु जों लोगो हमदों। दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्लानि बिजनि दख्रानि जोङो बर' थुनलाइ आफादनि बिजनि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि ओनसोलनि रायजो राजा आरो नोंथांमोन बहाय जों ज' लोगो मोनलायदों। मोनसे बाथ्राखौ बुंगोन जे जोंनि गोसो सिङाव जि दुखु मोननाय बेखौ जोङो बाथ्राजों बुंनानै फोजोबनो हाया। सासे मोजां मानसिखौ बै मानसि महरै दानब साथामा जेरैबायदि बुथारदों जोंथ' ओरैबायदि नांदों आसलते बिसोरो जेरैबायदि सिस्टेमेटिक भाबै बुथारदों बे बुथारनायखौ नायोब्ला बिसोरो प्रफेशनेल किलार्स। पुलिसा बिनि सायाव नायबिजिरनांगौ। नङाबा खेबसेल' बुथारनाय बेबायदि रोंगौथि थानाया इसेबां मोजां बिसोर बुथारनो हाया। फिसा मोनसे दायाव हटेलाव नांलायदों बेयावनो जोबनांगौ। नांलायनायावनो दि मानसिखौ बुथारनांगौ मा जुक्ति बेलाय। आरो बेखायनो जोङो चिरां जिल्लानि एसपि बिथांखौ बुंदों, दहायबो जों बुंदों जे जाहाथे चार्जसिटआ खुनु पयदे लोरबां जानो मोना। एसडिपिअखौ जों बुंदों जे बिसोरनि एगेन्स्टआव जि चार्जसिट प्लेस खालामगोन जाहाथे बे लोरबां जानो मोना। जोंनि दाबिया बे साथामा फासि जानांगौ। खुनु बहाय रेहाय गैया। बेवहाय 1 नम्बराव अमृत सरकारनि बाथ्रा बुंदों। एसपि बिथाङा गावनो गावनि खुगाजों बुंदों अमृत सरकारानो मेइन कालप्रिट। आरो बेजों लोगोसे आशिष मोदक, सन्जय रय साथामबो फासि जानांगौ। नाम्बार 2 जोंनि दुखुथिया न'खरा सरकारनिफ्राय थोजासे कम्पेनसेसन मोननांगौ। बेवहाय 5 लाख नङा 10 लाख नङा न'खरा थांनानै थानो हानायनि मोनसे थासारिखौ सरकारा होनांगौ। दिनै जों बुंबावगोन आसामनि मानिजाथाव गिबि मन्थ्रि बिथांखौ। बिथाङा दैबानायाव खोब मुखुब जोंबो मिथिगौ। जोंबो बे फारसे जोंहाबो दुखु दङ। नाथाय जोङो सम सम नुबोदों जे जायफोर बेबायदि गाज्रि खामानि मावो मानसि बुथारो निर्दोषिफोरखौ बिसोरनि न'खौ जिसिबिजों बुख्रुबनायनि उदाहरन आसामाव दं। मानिजाथाव हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आं खावलायगोन
बिसोरनि न'खौबो JCBजों बुख्रुबनांगौ बे साथामनि न'खौ जोंनि दाबि बियो आरो बिजनि ओनसोलनि गासैबो रायजो राजायादि बे जाथायखौ जेरै जों दुखु मोनदों दुलाराय बर' फरायसा आफादा दुखु मोनदों थुनलाइ आफादा दुखु मोनदों बिथांमोनहाबो दुखु मोननाय फोरमायदों बिनि थाखाय जों साबायखर बावदों नाथाय जि मोनसे खहा खालामबाय जोंनि आंगो राजु बिथांखौ बुथारनानै जोंनि हारिनि बिराद गिदिर खहा आरो बेजों लोगोसे बिजनिया बिराद गिदिर खहा बेखायनो जाहाथे पुलिसा बे बिथिङाव सरकारा बे बिथिङाव मा रोखोमनि खामानि मावो बेखौ जों नायबाय थादों जों नायगोन जों नोजोर होबाय थादों जाहाथे बिथांमोना खुनु प्रत्येक गब्लंजों बारग'नो हाया गोनां जायोबा जोङो उकिल हमगोन उकिलनि गेजेरजों जोङो नायगोन चार्जसिटआ मा होदों अब्लाबो दायनिगिरिया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा मोननांगौ बे जोंनि दाबि